Halo. Sida boy, sida lama jeng beta ben nunggu. Sida lama. তোমার ঘর মোর ঘর ভালো মানে जों माने जेबो दाय गैखाया नालाय मानो होनबा ओरैनो नंखायदायाव जों माने गावसोर जानो बेनि थाखायनो जों गावनि जिउखौ बासायनो थाखाय जों गाव ओंखारबोदों जों 6 जन जों NLFबो जोंखौ डिसचार्ज होदों बेनिफ्राय जोंखौहाय माने पुलिसनो एरना होनानै जोंखौ आफाद गोदान दानो नागिरदों होननानै जोंखौहाय फोसावदों बेनि थाखायनो जों खारनानै थानो गोनां जादोंमोन दा जोङो ओंखारबोफिनबाय जों दा गोजोनखौ लुबैयो मोजाङै थानो लुबैयो न'आवनो তোমার ঘর মোর ঘর ভালো মানে जों माने जेबो दाय गैखाया नालाय मानो होनबा ओरैनो नंखायदायाव जों माने गावसोर जानो बेनि थाखायनो जों गावनि जिउखौ बासायनो थाखाय जों गाव ओंखारबोदों जों 6 जन जों NLFबो जोंखौ डिसचार्ज होदों बेनिफ्राय जोंखौहाय माने पुलिसनो एरना होनानै जोंखौ आफाद गोदान दानो नागिरदों होननानै जोंखौहाय फोसावदों बेनि थाखायनो जों खारनानै थानो गोनां जादोंमोन दा जोङो ओंखारबोफिनबाय जों दा गोजोनखौ लुबैयो मोजाङै थानो लुबैयो न'आवनो স্যার আপোনালোকে তাত যাওক এবাৰ যাওকচোন স্যার আপুনি যাওক আমি আগফালে পালো নহয় এনে আমাৰ এজন উঠি যা ঐ নহয় এজন কি হ'ব কি যায় এওঁলোকক আগত আহিব দিয়কচোন ছাৰ এওঁলোকক আগত আহিব দিয়ক আমাৰ খবৰ আছিলে সেইমতে তাৰমানে আমি আহিলোঁ তেওঁলোকক আমি এতিয়া কৰায়ত্ব কৰিলোঁ এনে আমি শুনামতে তেওঁলোক হেৰি আমাৰ কি কয় নিষিদ্ধ সংগঠন NLFৰ সদস্য বুলি আমি গম পাওঁ এতিয়াও ভেৰিফিকেশ্যন চলিব গোটেইখিনি আমি এতিয়ালৈকে ভেৰিফাই কৰিব পৰা নাই গতিকে কোনোবাই কিবা বেলেগ কথা কৈছে আমি আগতে ভেৰিফাই কৰি লওঁ ভেৰিফাই কৰি আপোনালোক কনফাৰ্মেশ্যনটো পিছত দিয়া হ'ব 6 জন আছে সেইটো পোৱা নাই আমি এতিয়ালৈকে একো তেওঁলোকক সোধপোছ কৰা নাই বা তেওঁলোকৰ ক'ত কি ঠিকনা আমি এতিয়ালৈকে গম পোৱা নাই বাৰু পিছত আমি গম আপোনালোক জনাম হয় 6 জন আছে सिखाव ग्रुप हिसाबै आफाद दानाय बिसोरो साननैसो जोंजों दंमोन जेनेबा NLFनि नाम लानानै थाखा फैसानि लबाव बिसोरो दा ओरै गावसोर ज' बाहेरानि माखासे गावसोर माखासे खारनानै बहुत मोजां मास्टार सोरबा पाब्लिक फरायफुनाय गथ'खौ बुथारफाबाय बिसोरो दा बिसोरो गावसोर थैजानो गिनानै जोंखौ खावलायफिननायलाय जों बिसोरखौ सरकारजों रायलायनानै दा सारेन्डार हिसाबै बिथांमोनखौ बोख्लायदों आरो बिसोर गुन्डा ग्रुपसो डाकाति ग्रुप बिसोरो डाकाति ग्रुप बिसोरो बागमारावबो लुथिदों आरो ओरै किसान बाजाराव लुथिनानै बे जाय माहाजोननि फंबाय बेखौबो बुथारदों फार्स्टआव पकेरा बे मा होनो सुखामजरा माबायाव सासे एखे बयजोंबो मिलायनाय मास्टारखौ बुथारनायाबो बिसिनि ग्रुपआवनो दङ बे राजा बर'खौ बुथारनायाबो बिसिनि ग्रुपआनो बिसिनिफ्राय खामान हरनायमोन नोंथांमोननि लिस्टआ 28 जन होदोंमोन दा 6 जनल' जादों बिथांमोन दा बेखौ गावसिनावसो सोंनांगोन जोंथ' मा बुंनो सोरबाया माने थाखा फैसा जोंनावथ' केमाव मोना नालाय बेखौ लानानै सोरबाया न'आव मावनानै जानो थाहैदों न'आव दङब्लाथ' मोजां खोथा ओमफ्राय बिसोरजों दङब्लाथ' बिसिनि खोथा बिसोरथ' NLFखौ फानदों बिसोर खिन्थु डाकाति ग्रुप आरो